नै मानदे फायखारिफ्रा गथ'फोर थिक लाबोबाय नै फाननो मानदे गोजाहाय मानदे गोजा नै मानसिफ्राबो होलाय मानदे गोजा आराव सानै दं खिबुआव नावदो नै मानदेहाय मानदे नैबादि मावलुबा मानदे 6 बस्थासो दं मानदेयानो गाबोन सराबिलाव फानहैगोन बेखौ मामायाव लांफैदोंमोन मा गामि होनोमोनलाय बाजारा जायगाखौनो मा जायगा होनो ट्राम लाइननि बे दहलायावहाय नायलांदो लोगोफोर लाइक हर शेयार हर कमेन्ट हर जेबो होननाय गैया मारै गैया गासिबो बेसेबां मोनहैगोन सोदो मानदेखौ 10 थाखा मुथाहाय 10 थाखा मुथा खिथाहरद' बेसेबां मोनगोन गासै सासेयाव 1000 खरिबा 3000 टट' गंसे लाबोखाबाय टट' गंसे 2 घन्टायावनो 1000 खामायो बिसोर नायदो